तो हेल' गाइस गिबि गिबियावनो साइज गैयाबाबो गुरब्ला नुजाफैखाबाय आङो ओमफ्राय गिबि गिबियावनो नोंथांमोननो आंनि मोजां मोननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननो जासिहरबाय आसा खालामो नोंथांमोना दासान्दि इसोरनि अननायाव जोबोर मोजाङैनो दङ आंबो दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ ओमफ्राय दिनैहाय आङो मोनसे माने जायगा नायनो फैदोंमोन आरोना बाक्सानि नाम्बार 1 जेनेबा साहा बागान आरोना नायनो फैदोंमोन माने नागारजुलियाव फैदोंमोन आरोना नायनो ओमफ्राय बेवहाय आं सासे माने साबस्क्राइबार लोगो मोनदों आरोना साबस्क्राइबार लोगो मोननानै ओमफ्राय बिथाङा जेनेबा आंखौ बुंबाय आरोना मेजिक मोनसे माने देखाय आंनो बेबायदि होनदों आरोना ओमफ्राय आंना जेनेबा मेजिकआथ' गारि स्कुटि डिपकिआव दङ आरोना ओमफ्राय आं दा देखायगोन ओमफ्राय साबस्क्राइबारा लोगोआ बेनोमोन आरोना हायन खनसे बास बेनोमोन ओमफ्राय आं दा बेनो मोनसे मेजिक देखायग्रोगोन ओमफ्राय मेजिक देखायखांनायनि उनावहाय आङो जेनेबा बे जुदि मोनथिनो लुगैबा एसे खोन्थाहरनोसै बास बेल' आरोना गाइस थ' गाइस भिडिअखौ माने मेजिकखौ नायग्रोदो आरोना नै गाइस ओमफ्राय आङो दा डिपकिखौ खेवनोसै आरोना डिपकिखौ खेवनोसै नोंथांमोननि सिगाङाव आदसा दिरुं मोनसे दिहुननांगोन ओमफ्राय ब्लेड ओमफ्राय दिरुं थिग आसे ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना मा मेजिक देखायो नङा होमबा नायलांग्रोदो फार्स्ट टाइम बेनि उनावहाय मोनथिसिगोन आरोना मेजिकखौ गाइस आङो दिरुंखौनो लाखाबायानो आखायाव दोंसेना दोंनै नोंथांमोनाबो नायग्रो आरो बेखौबो नायनो गोनां ओमफ्राय बोनानै जेनेबा फोलावनो हायो नामा बेखौ नायग्रोनांगोन आरोना फार्स्ट टाइम लबारनि नामा नायग्रो नोङो ओमफ्राय आंनि आखायाव दङ ब्लेड लबारनिफ्राय बोरमा दिरुं नों खोन्थाब्रा बोनानै लावो नामा बोना नोङो लावा ओमफ्राय बेयो दा दोंसेल' आरोना ओमफ्राय नों ब्लेडखौ लानो बेथ' नै गाइस दोंसेल'खादा आं बेखौ दा मा जेनेबा आं बेखौ हास'नो होगोन आरोना गाइस जेनेबा बेयाव नोङो बेखौ हास' आरोना नोङो हास' बरियानो ए ब्लेडआबो गेदासो बौवा थ' होमबा नों हास'दो ओरै हास'बाबो जासिगोन बौवाखै गोदान नङा नालाय एसे फुराना आसकुरा हाखोन्दा माबा हाखोन्दासोमोन थ' गाइस दिरुङाथ' दोंनै जाबाय नोंगोना दोंनै जाबाय इथिंबो नायनो हागोन नै ओमफ्राय समान जाना दं नामा नायलाय नैथिंजाय समान नै गाइस नैथिंजाय समान फुरा समानखा ओमफ्राय नै इथिंजाय समान नङा आरोना समान नङा ना एसे गोलावसो ना बे गोलावसो ओमफ्राय समानखा हास'नानै आरोना समान बानायनांगौ औ समान खालाम नै नायना ला बास ओमफ्राय इथिंनिखौ नायना ला नै खर'खौ देखायखाबाय आं नोंसोरनो गाइस ब्लेडआनो बुथासोलै ओमफ्राय नै गाइस नैथिंबो समान जाखाबाय नै इथिंबो समान जाबाय इथिंबो समान जाबाय ओमफ्राय नैथिंबो समानखा नै खिन्थु आङो इखौ बोनानै जेनेबा दहायथ' बुंखादों नों जिउआव लबार नङा दा खिन्थु नों इखौ हाजार बार हास' नों समान खालामनो हाया आरोना माने जादु रोङा आरोना आं नाय नोंसोरो जुदि फोथायाबा नाय 1 2 3 4 नायबानो जाबाय नोंसोर गाइस नोंथ' हास'दोंमोन इखौ ओमफ्राय आंथ' जेनेबा नैथिंबो बोना लांबाबोथ' दोंसेया गोलाव दोंसेया गुसुं जागौमोन नोंगोन ना इथिंबोथ' समान ओमफ्राय इथिंनिखौ नों नायबानो जाबाय आरोना गोलाव गुसुं नंगौ नङा नै गोलाव गुसुं नंगौ नङा नै इखौनो खनसे हास'बाव आरोबाव जुदि देखायबावनोसै आं खनसेबाव दे जल्दि गेदालै बेदानो नै ओमफ्राय नैथिंबो समान जालायबाय दे नै गाइस नै समान ना ओमफ्राय नैथिं नै समान नंगौ ना नङा नंगौ दा ओमफ्राय बेखौ आङो 1 2 3 ल' होननांगो ओमफ्राय नैल' खालामनांगो नै नाय इथिं समान खिन्थु इथिंजाय समान नङा थ' ओमफ्राय जेनेबा जोङो दिरुंखौ हास'बाय थागोन नस्थ' जालांबाय थागोन नै थुग्राफोरा गोलैजोबना दंखायो नस्थ' जालांबाय थागोन ओमफ्राय नोंथांमोना नायनो हागोन बेयाव नोंथांमोना साननो हागौ दोंनै दं नंगौ ना दोंनै ना नैबे दोंनै ना 1 नै 1 नै 2 खिन्थु आं बेखौ माने बेखौ आङो फुरा दोंसेल' खालामगोन आरोना गाइस बे माने दोंसेल' थ' गाइस मेजिकआ बेनोमोन नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंब्ला थ' मिथिखायो मा खालामनांगौ थ' गाइस फाइनालिथ' नोंथांमोना जेनेबा माबाखौ नायबायानोखा नङा होमबा मेजिकखौ नायबायानोखा मेजिकआ माबायदि बेफोरबायदि जाखो इम्पसिबोलखौ पसिबोल खालामो होननाय बायदिसो आरोना मेजिकआ ओमफ्राय आंथ' दा मेजिकखौ देखायखाबायानो ओमफ्राय जेनेबा
मेजिकआव जुदि माबाफोर गोरोन्थि जालांदोंब्ला आंखौ माने जुदि गोरोन्थि जालांदोंब्ला आरोना आं नोंथांमोननि सेराव खर' गंग्लायनानै निमाहा बिग्रोनानै थाखाबाय नोंथांमोना जेनेबा आंखौ सापर्ट खालाम आरोना जेसेबां हायो एसेबां शेयार खालामदो माने 10K खौ लाबोदोलै बार्थडे खालामनो लुगैबाय आंबो मालायफोरा नुवाखै 10K नि माबा केक हायो मायबा हायो आंबोथ' हानो लुगैयोना नङा होमबा नोंथांमोनखौबो लिंहरगोन आं खोन्थाखागोन माब्ला मा थारिखआव आङो माने बार्थडेखौ खालामगोन 10K नि नोंथांमोननो आं खोन्थाखागोन ओंखायनो लागायना होदो गाव सिबदो ओमफ्राय आंनि माबाया आरोना नटिफिकेसन नोंथांमोनाव थांदोंना थाङाखै आं मोनथिया दासान्दिसो भिउआ जोबोर खम जागासिनो आरोना माने एसे बोरैबा नाङोना भिउआ जुदि खम जायोबा ना नोंसोरथ' बयबो मिथिखायो नङा होमबा गाइस माने भिउआ एसे खम जाबाय दं ना आंनि भिडिअखौसो मोजां मोनाखै ना मासो आं बेखौथ' मोनथिला खिन्थु आं सानो आरोना नटिस थाङाखैसो नामा बिदि सानो आरोना मानो होनबा आगोलनि भिडिअफोराव जेनेबा गोबां माने हेफाजाब होदोंमोन दासान्दि माने एसे हेफाजाबा एसे माने खमथि जानाय बायदि मोन्दों आरोखि ना आङो गाइस थ' गाइस नोंथांमोना जेनेबा शेयार खालामदो लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो सोरबा जुदि चेनेलाव गोदानब्ला साबसक्राइब खालामदो ओमफ्राय बेल आइकनखौ अल बाटन थुनानै दोनदो दे गाइस मानो होनबा नोङो जुदि अल थुयोब्लासो आं जुदि भिडिअ आपल'ड गोदान होयोब्ला नोंथांमोननियाव थाब नुहैगोन आरोना गिबियावनो थ' बारा गोबाव खालामला बेखिनियानोमोन बुंनांगौआबो ओमफ्राय मेजिकआबो बेनोमोन थेंक इउ फर वाचिं बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन गोजोननाय थाबाय थेंक इउ फर अल अफ इउ आइ लाभ इउ